हादान थुनलाइयारि आड्डा सालबारियाव ब्रैथि जि गायसनथाइ सान बाहाय आंखौ लेंहरदों आरो माखासे माने बिजाब बेखेवनो होदों आरो गाहाय आलासि हिसाबै बिबुंथि लाखिनो होदों। आंनि खावलायनाया बेनो जे बियो मोनसे कालचार लिरनाया आरो जों माने मोनसे आड्डानि गेजेरजों समाजाव मोनसे चेन्ज लाबोनांगौ, जेरै थट प्रसेसआव लाबोनांगौ, लिटारेचारनि स्टेन्डार्डखौ डेभेलप खालामनो नाजानांगौ। जों बाहाय गेट टुगेदार जानानै गाव मा सानो बेखौ जों माने प्रेजेन्ट खालामलायबाय थानायावल' बेस्थ' थायालासिनो जोङो जोंनि बे ओनसोलनि रायथाइफोरखौ मुलुगनि थुनलाइनि सोमोन्दै मिथिनायनि सुबिदा होनांगौ आरो बेबायदिजोंब्लासो बेबायदि आड्डाफोरनि थांखिफ्रा जाफुङो। आङो गाहाम हामलायनाय जासियो थुनलाइयारि आड्डानो आरो आंखौ लेंहरनानै खाबु होनायनि थाखाय आंबो मोजां मोनबाय, साबायखर जासिबाय आरो इयुनावबो खाबु मोनोबा आं फैगोन। खिन्थु जिहेतु जोंनि गेजेराव समाजाव माखासे थाखोमानानै थायो गोबां टेलेन्टफ्रा, राइटार थुनलाइगिरिफोर, आरो जेब्लासिम बियो मोनसे प्लेटफर्माव फैया, कालचाराव फैया, बे र' थुनलाइ जानानै थायो, र' लिटारेचार। आरो बेबायदि आड्डाया जाहैबाय र' लिटारेचारफोरखौ पलिश खालामनानै सोदांनानै मोजां लिटारेचार मोजां थुनलाइयाव दावगानायनि खाबु होनाय। साननैसो सिगां माखासे बर'नि आर'नाइ आरो माबा बायदिसिनाफ्रा जि आइ टेग मोननो हादों, मा बुंनो? बिटिसिनिफ्राय गासै 21टा आइटेम 27टा आइटेमनि जि आइ टेगनि एप्लिकेसन होनाय दंमोन आरो बे जि आइ टेगनि एप्लिकेसन होनाया दा अलमस्ट जाजोब्बाय। 21 नि गेजेराव आर'नाइया मोनसे, जौ गोराना मोनसे आरो बर'नि जौ गोरान बेखौ जि आइ मोनदों होननानै बे जि आइखौ बोरै बाहायनांगौ बेनि माखासे सिस्टेम दङ। दा जोबोद मोनसे मोजां खौरां। दासिम अफिसियेलि अबयसे कुनु दासिम बेखौ सेलेब्रेट खालामनाय बा माने आगोलाव 13टा आइटेमखौ अफिसियेलि सेलेब्रेट खालामनाय जादों। दा काउन्सिलाव मा जगाजग जादों आं मिथिया, जास्ट निउस मिडियानि गेजेरजों आं मिथिदों आरो बिटिसि चिफनिफ्राय आं मिथिदों। दा आर'नाइया जि आइ टेग मोननाया मोनसे जोंनि प्राइड, जोंनि देरगानाय आरो जोंनि आइडेन्टिटि बियो, आरो जोंनि आइडेन्टिटिखौ आर'नाइया आरो गुवारसिनाव लांबाय दं।